ट्राइबल बेल्ट ब्लकनि जितु चैप्टार 10 आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट चैप्टार 10 आ बे टोटली वायलेट जागोन आरो जोंनि ट्राइबेलनि हानि जितु राइट्स बे टोटली खहा जागोन जोंनि मानसिफ्रा माने डिप्राइभ जागोन जोंनि मानसिफ्रा मा जागोन बेहाय मार्जिनेलाइज ग्रुपफोरा आरोबावसो गैया जालांबाय थागोन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेयाव रासिन जागोन बिथांमोना लैंड राइट्स मोनगोन भोटार लिस्ट माने भोटिं राइट्स मोनखाबायानो इभेन बीटीसी गभर्नमेन्टखौ दानायनि बेलायाव बिथांमोनासो किं मेकार जागोन बहुत डेन्जारास बेयो ओंखायनो आं बुंदों बै जे आदिबासी बा राजबंशीफोरखौ एसटी होनांगौ होननानै यूनियन गभर्नमेन्टनिसिम काउन्सिलनिफ्राय रिजल्यूशन दैथायहरनायनि जितु मेटार बेखौ जोङो टोटली अपोज खालामो भेहेमेन्टलि अपोज खालामो आरो बेखौ उइथड्र खालामनांगौ होननानै आं डिमान्ड खालामो स्टिल हेड अफ द बीटीसी सिबा बुंगासिनो दङ गोबां मिडिया बाइट्सफोराव जेब्लानो मिडियानि मानसिफोरा बिथांनियाव सोङो अब्लानिया बुङो जे सोरखौबा माने जौगानाय हारिखौ एसटी होनायाव जोंहा अबजेक्शन गैया दा बे बाथ्राया माने खोब माने सानथावना जादों दिनै साफ्रोमबो ट्राइबेल हारिसाफोरनि थाखाय दा नोंथांमोना जेरैबायदि स्टेन्ड होनानै अपोज खालामदों दा बे बेलायाव जों नुदों जे माखासे जातीय अर्गेनाइजेशनफोरा बेखौ डाइरेक्टलि अपोज खालामनो हायाखै थोंजोङै बुंनो थाङोब्ला नोंथांनि बादै नोंथाङा जेरैबायदि फ्रन्ट लाइनाव थानानै नेतृत्व होगासिनो दङ गोबां समाव जोङो नायदों नुदों रायजोफ्राबो जोंनिसिम बुंहरदों जे जोंनि जातीय संगठनफ्रा माखासे संगठनफ्रा बेखौ नांगौ बायदि जेरैबायदि स्टेन्ड होनांगौ बे साननैसो जोङो मेसिभलि नुदों मिडियायाव नोंथांखौ गुबुन गुबुन अर्गेनाइजेशनफ्रा जौगानाय हारिनि बिथांमोना पार्सनेलि टार्गेट खालामदों नोंथांखौ हिउमिलिएसन खालामदों ससियेल साइडआव मिडियायाव इलेक्ट्रनिक्स मिडियायाव नोंथांखौ जेरैबायदि टार्गेट खालामना बाथ्रा बुंगासिनो दङ दा बे समावबो गोबां माने जोंनि जातीय संगठनफ्रा नोंथांजों जेरैबायदि स्टेन्ड होनांगौमोन जों नुवाखै दा बे मोनसे आलादा पार्टब्लाबो दिनै जितु बीटीसी प्रखाखनाव जितु माने जागासिनो दङ बे बाथ्राखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा मोनसे मेसेज होनो लुबैयो नोंथांनिफ्राय मा मोनसे आपिल थागोन जोंजों लोगोसे जों दा कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अफ आसाम CCTOA जोङो अलमोस्ट 24 ट्राइबेल स्टूडेंट अर्गेनाइजेशन ट्राइबेल संघ ट्राइबेल यूथ लीग ओरैजाय मोनसे लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेशन जोङो दानानै लादों आरो CC2A स्टेन्डआ दासिमबो बे एखेयानो दंखायो आरो बे CC2A जाबाय एक्टिभ माने मेम्बार अर्गेनाइजेशन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय संगठन हिसाबै CC2A मदद होगासिनो हेफाजाब होगासिनो बिथांमोननि फुल कोअपारेशन जों मोननो हादों आरो जों भइस रेज खालामनाय बेलायावबो बिथांमोनाबो लोगोसे जोंजों दंफायो आरो बे मोनद' हारिनि ST स्टेटासखौ थोंजोङै आबसुआबो अपोज खालामगासिनो किन्तु लास्ट टाइम दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जायालासेनो जुदि मोनद' हारिखौ ST खालामोब्ला जोंहा बुंनो गोनां गैया बेफोरबायदि मोनसे माने कमेन्ट फैदों किन्तु इयुनाव जों बे कमेन्टफोरखौ जों सोलायफिनदों जोंनि अपिनियनफोरखौ सोलायफिनदों मानोना कंग्रेसनि आमोलाव बुंदोंमोन जे उइदाउट एफेक्टिं द राइट्स एंड इंटरेस्ट अफ द एक्जिस्टिं ट्राइबेल 6 कमिउनिटिखौ ST स्टेटास होनांगौ होननानै किन्तु दानि चिफ मिनिस्टारा बुंदों जे एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जाखागोन जेरैखि जाया रिसेन्टलि बुंदों जे मोनद' एडभान्स ग्रुप आरो पपुलास ग्रुपखौ जुदि सेडुल ट्राइब स्टेटास होयोब्ला डेफिनेटलि दानि थाखानाय ट्राइबेलफोरा आरो एबरिजिनेल ट्राइबेलफोरा खहा जाखागोन एफेक्ट जाखागोन कुनु उपाय गैया बिथांमोनखौ खहा खालामालासेनो बै मोनद' हारिखौ ST बानायनाय गतिके जों दा रिसेन्टलि जों लास्ट 11 अक्ट'बराव जों जिरायदोंमोन 11 अक्ट'बराव CC2A जिरायनानै जों स्ट्रेट मोनद' हारिखौनो अपोज खालामनायनि थांखिखौ जों लाफिनदों जोंनि स्टेन्डआ बेनोखा आरो जों रावखौबो गिनायाव गैया रावनिबो गोजा मेगनखौ जों गिया जोंनि ट्राइबेल माहारिखौ
जोंनि ट्राइबेल माहारिया जि मिनिमाम बेनिफिट मोनगासिनो जि मिनिमाम कन्स्टिटिउसनेल राइट जों एन्जय खालामदों बेखौ प्रटेक्ट खालामनायानो जाबाय जोंनि खामानि ओंखाय जोङो आगोलाव जायनो फैया मानो जों जोंनि बाथ्राखिनिखौ जों लाखिलांगोन बुंलांबाय थागोन मावलांबाय थागोन आरो जोङो फैगौ 10 नभेम्बर खालि गुवाहाटीनि भेटेरिनारि फिल्डआव गणसमाबेश लादों जोङो मास गेदारिं जोङो 1 लाख टार्गेट लादों जोङो गेदारिं खालामनो गतिके आं आसा फालियो जे जोंनि बर'फ्राबो गोबाङैनो हेफाजाब होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा फुल सापर्ट होखागोन आरो एबसुनि गासै डिस्ट्रिक्ट इउनिट बा ब्रान्च कमिटि प्राइमारि इउनिटनिफ्राय गाजा गोमजायै फैनानै बै मास रेलिखौ साक्सेस खालामनो थाखाय आं खावलायहरदों खारन बे जोंनि लास्ट बेटल जोङो दिन्थिनो हानांगोन गुवाहाटीयाव जोङो गुबुन जोंनि ट्राइबेल पपुलेटेड एरियायावबो जोङो मास रेलिखौ खालामगोन बा मास मिटिं जोङो मास गेदारिंखौ खालामगोन खिन्थु जिहेतु 25 नभेम्बराव मिनिस्टेरियेल साब कमिटिया बे मोनद' हारिनि सायाव जा स्टाडि खालामनाय बेनि रिपर्टखौ साबमिट खालामगोन तो बे रिपर्टखौ साबमिट खालामनायनि आगोल आगोल जोङो 10 नभेम्बराव जोंनि मोनसे माने शक्ति जोंनि मोनसे बर' माने ट्राइबेलनि खौसेथि ट्राइबेलनि स्ट्रेंथखौ जोङो श' खालामनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों बे मास गेदारिंखौ जों लानाय जादों गतिके गणसमाबेशखौ साक्सेस खालामनो थाखाय आं आरोबाव गासै आं खावलायदों जे बर'नि पार्टिसिपेशना सबसे गोबां जानांगौ गाव गावनि ट्रेडिशनेल एटायार ट्रेडिशनेल ड्रेस माने गाननानै हौवासा जा हिन्जावसा जा बोराय जा बुरै जा बर' माने जोंनि जोहोलावजो माइनाव लाइमोन गासैखौबो आङो खावलायहरदों गासैबो गाजा गोमजा फैनानै जोंबो बेबस्था खालामगोन गारि गुरा होनायनि एफा एनै जोंबो मदद होगोन जोंबो फैसा फाथि एसे खांगोन जोंनि एमप्लयिफोरनिफ्राय जोंनि माने मोजां गिदिर गिदिर बिजनेसमेनफोरनिफ्राय ओंखायनो आं गासैबो खावलायहरदों जाहाथे बै माने 6 नभेम्बरनि जा गणसमाबेश बेखौ जाहाथे गासैबो साक्सेस खालामो बेजों लोगोसे बेखौ जोङो थारैनो आसा खालामनो नांगोन प्रयजनबो दङ दिनैनि तारिखआव जे गासैबो फैनानै बेयाव जों बाहागो लायो ट्राइबेलफोरानो दा नोंथाङा जेरैबायदि बुंदों बिग ब्रादार हिसाबै जोंनि बर'फ्रा मेसिभलि बाहागो लानानै जोंनि स्ट्रेंथखौ देखायनांगोन लोगो लोगोनो जोंबो खावलायदों बर'सा खौरांनिफ्राय जाहाथे नोंथांमोननि जा आपिल हारिनि क्राइसिसनि समाव बा ट्राइबेलनि क्राइसिस समाव बयबो जाहाथे खौसे फैनानै मोनसे हिउज ग्रान्ड साक्सेस खालामो दा जों मोनसे बाथ्रा सोंबावनो लुबैदों जे हाग्रामा महिलारि बिथां आरो चिफ मिनिस्टार बिथां दानि एक्जिस्टिं चिफ मिनिस्टार बिथांनियाव बेफोरबायदि आयदाखौ लानानै नोंथांमोना सावरायनाय जादोंना जायाखै जे जुदि एसटि होयोब्ला जोंहा मा जागोन जाया CC2आ जों माने मोनथाम राउन्ड चिफ मिनिस्टार बिथांजों जोंहा डिसकासन जालांबाय आरो बे डिसकासनाव जों थोंजोङैनो बे मोनद' हारिनि एसटि स्टेटासखौ जोङो अपोज खालामदों आरो बे अपोजिशना जाबाय आनइकुइभकेल अपोजिशन जोङो माने दिद्दाहीन हिसाबै जोङो बेखौ अपोज खालामदों गासै ट्राइबेल सेटेल ट्राइब ग्रुपनि जानानै ट्राइबेल संघ आरो CC2आया बेखौ थोंजोङैनो जों अपोज खालामखादों आरो जों जेब्लायबो बेखौ गनायना लाया होनखादों चिफ मिनिस्टारनियाव तो चिफ मिनिस्टाराबो बुंदों जे एक्जिस्टिं ट्राइबेलनि जाहाथे खहा जाया बेफोरबायदि जुदि जों मोनसे फर्मुला दिहुननो हायोब्ला जे फर्मुलाखौ आगोलाव दिहुनग्रो एक्जिस्टिं ट्राइबेलनि जुदि खुनु एफेक्ट जायालासेनो मोनद' हारिखौ नोंथांमोना जुदि एसटि खालामनो नागिरो मा फर्मुलाजों बे फर्मुलाखौ जोंनि सिगाङाव दिन्थिग्रो जों नायबिजिरगोन मोजाङै बेखौ स्टाडि खालामगोन स्टाडि खालामनायनि उनाव जोंनि अपिनियनखौ होदों खिन्थु आपातत जोङो बे मोनद' हारिनि एसटि स्टेटासखौ जों मानिनानै लानो हाखाया आरो लाखायाबो आरो फर्सफुलि ट्राइबेल माहारि एबा ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरखौ आन्धाराव लाखिनानै डार्कआव लाखिनानै जुदि फर्सफुलि गभर्नमेन्टआ बेफोरबायदि डिसिसन लायोब्ला जोङो सोमावसारगोन सारा आसामाव राजा लामायाव जों ओंखारबोगोन आरो लोगोसेनो जों लिगेल फाइट खालामनोबो थाखाय जों थियारि थाखाबाय थाब थियारि जानानै जों दंखायो हाग्रामा महिलारि बिथांजों बेनि सायाव सावरायनाय जादोंना जायाखै खारन बिथांमोना BPF हान्जा हिसाबैबो हाग्रामा महिलारि हिसाबैबो
एसटि नि बेलायाव जेबो अबजेक्शन गैया इभेन बिथांमोना रिकमेन्डेशन हरगोन होननानै बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्ट'आव लिरदों दायो बिथाङा चिफ जाबाय दायो बिथाङा पावाराव दङ बिथांखौ खनसे लोगो हमनाय जादोंना जायाखै जे बे डिसिसना जोङो रुवाजों गावनि आथिङाव दानना लानाय जादों होननानै बिथांखौ बे सानदैसो बा बिटिसि रिसेन्टलि बिटिसि इलेक्शन जालांनायनि उनाव CC2निफ्राय जों लोगो हमनाय जायाखै आरो बे खौराङाथ' माने गोदान नङा बिथांनि रिजाइमावनो 2016आव जेब्ला बिथाङा चिफमोन अब्लानो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बे मोनद' हारिया एसटि जानायाव जेबो आपत्ति गैया होननानै नो अबजेक्शन सार्टिफिकेट काउन्सिला रिजल्युसन लानानै हरखानाय दङ हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वनि समाव बिथांनि नेतृत्वनि समाव बिथांनि सरकारनि समाव NOC हरखानाय दङ आरो दाथ' बिथाङा बुंगासिनो जे जोंहा जेबो आपत्ति गैया आदिबासि आरो कच राजबंसिफोरखौ एसटि खालामनायनि बेलायाव BPF हा एबा काउन्सिल गभर्नमेन्टआ जेबो आपत्ति गैया होननानै बुंबाय थादों आं सानो बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आनफर्चुनेट बेयो दुर्भाग्यजनक खारन जोंहाथ' खहा जाखागोन आंथ' बुंबायानो दे पलिटिकेलि जोङो डिप्राइभ जागोन सानसे बेलासे जुदि आदिबासिया माने एसटि स्टेटास मोनो आं दा इयरखौ आं दा गोसोखांनो हायाखै किस्कु राप्पास होननानै सासे सानसुमा आदानि टाइमाव इलेक्शन गेलेदोंमोन आदिबासि सासे क'क्राझार कन्स्टिटुवेन्सि एसटि रिजार्भनिफ्राय फैनानै झारखन्डनि सासे आदिबासिया इलेक्शन गेलेनाय माबा किस्कु राप्पास होननाय सासेनि आं मानसिनि नामखौ फुल नेमखौ आं दा गोसोखाङाखै मासां डेन्जारास बियो आरो बे आदिबासि कच राजबंसि जुदि एसटि स्टेटास मोनोब्ला मोन 40 कन्स्टिटुवेन्सियावबो अपेनावथ' अपेनखा आरो रिजार्भ फर आनरिजार्भ केटेगरि केन्डिडेट बेफोरावथ' कन्टेस्ट खालामगोन इभेन रिजार्भ फर एसटि बे माने माबानि परिषदीय जिबिलाक समष्टि माने बिटिसि काउन्सिलनि माने कन्स्टिटुवेन्सिफोरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो जुदि राइट्स मोनोब्ला लासै बर'नि राइट पलिटिकेल राइट्सफोरा खमिलांगोन आरो पलिटिकेल रिप्रेजेन्टेसना खमिलांगोन आच्छा बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफ्रा स्पष्टनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन गोलाव सम नोंथाङा जि ट्राइबेलनि नेतृत्व होबोगासिनो दङ जातीय इस्युआव नोंथाङा स्टेन्ड जाबोगासिनो दङ जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा हानि पट्टाखौबो गुबुनारिफोरनो होजोबनानै लायोब्ला दिनै एसटि होननायावबो जुदि अबजेक्शन गैयाब्ला दिनै बर' हारि हिसाबै जोंहा मा थाबावगोन आरो बिथांनि जा माने उक्ति बा बिथांनि खौरां बे जाबाय कमप्लिट पलिटिकेल आरो आदिबासिफोरनि राजबंसिफोरनि बांगालफोरनि भुट लानानै पावाराव फैनाय बे मोनसे सर्ट टार्म पलिटिकेल गेइननि थाखाय मावलांनाया बे बर' हारिनि थाखाय खिन्थु मोजां नङा आंनि आपिला जाबाय बर' हारिया खौसे जानांगौ गेजेर ससेयाव लास्ट बिटिसि इलेक्शननि आगोल बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना इनिशिएटिभ लादोंमोन मोननैबो रिजियनेल पार्टिखौ खौसे बानायनो प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPF बे मोननै रिजियनेल बर'नि पार्टिखौ खौसे बानायनो जाय इनिशिएटिभ लादोंमोन बे बिराद मोजां स्टेपमोन बिराद मोजां इनिशिएटिभ जों सापर्ट खालामदोंमोन किन्तु आनफर्चुनेटलि इउनिफिकेसन जायासै आरो इउनिफिकेसन जायैनि बाथ्राया जाहैबाय मा मिरु विभाजन जोंनि बर'नि गेजेराव आरो ओरैबायदि खायफा पलिटिशियान दं आसामाव जाय पलिटिशियानफोरा आं नामफोरखौ बुङा बिथांमोना बर'खौ खौसे जानो होआ जेब्लायबो बर'खौ खौसे जानो होआ खारन बर'आ खौसे जाब्लानो आसामनि मोनसे बे स्ट्रं पलिटिकेल फर्स जायो बर'आनो आसामनि पलिटिकेल सिनेरिय'खौ चेन्ज खालामनो हानाय पावार दङ बे पावारखौ खौसे जानो होआ ओंखायनो डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ बिथांमोना एडप्ट खालामो आरो बेनो जाबाय थादों खायफाखौ पावारनिफ्राय होखारदों खायफाखौ पावाराव लाबोदों ओरैबायदि खायफा मानसिफोरखौ लाबोदों जायफोरजों
बै बिथांमोननि स्ट्रेटेजि हाइडेन एजेन्डाफोरखौ जाहाथे सार्भ खालामनो हायो बिथांमोननि पारपासा जाहाथे सार्भ जायो इजिलि जाहाथे बिथांनि साननायफोरखौ जे मावफुंलांनो हायो बेफोरबायदि मानसिसो बिथांमोननो नांगौ जायखौ बिथांमोना बाहायनो हायो हय हुजुर जायखौ बिथांमोना बाहायनो हायो बेफोरबायदि पलिटिशियानखौसो पावाराव लाबोदों होननानै आं सानो ओंखायनो बर' माहारिया सांग्रां जानांगौ होननाय मोनसे सम सफैबाय जों इउनाइटेड जानांगोन जों इउनाइटेड जानो हायाब्ला खिन्थु जोंहा खैफोद फैगासिनो आरोबो मेजर खायफा क्राइसिस जोंनि आगोलाव फैगोन गतिके जों खौसे जाना थानो हायाब्ला आरो खौसे जायाब्ला जोङो बै समाव जों फाइट खालामनो हानाय नङा आरो जोंनि खैफोदफोरखौ हमथानो हानायाव बा होबथानो हानायाव जोङो साक्सेस जानो हानाय नङा आच्छा बे बेसेबां गोनांथि गोनां जे गाव पलिटिकेल पावार गेइन खालामनो थाखाय दिनै माखासे जातीय इस्युसफोराव जि कमप्रमाइज खालामनाय जिथु सिस्टेम दा नोंथाङा एसे सिगाङाव मख'बाय जे 2006आव बा आमुक मायथाइयाव जे बिथांमोना इभेन डिसिसन लानानै सोरखौबा सापर्ट खालामनाय रिकमेन्डेसन खालामनाय दा इलेक्सन इस्ताहारफ्राव सोनाय एग्जिकिउटिभ काउन्सिलाव डिसिसन लानो नागिरनाय बेफोरबायदि बाथ्राफोरा माने जोबोद माने साननो गोनां बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा बेखौ बुंगोन आं नीतिहीन राजनीति जायहा कुनु प्रिन्सिपल गैया जायहा कुनु इडियोलॉजी गैया खालि पावारल' नांगौ फैसा फाथिल' नांगौ आरो क्षमता गोबां फोर्स लानानै गिदिंनानै जा गावनि डमिनेशनखौ जाहिर खालामनाय बे नीतिहीन राजनीति जेथिया फैयो क्षमता सर्वस्व नीतिहीन राजनीतिकनि आखायाव जुदि क्षमता गोग्लैयोब्ला बे बिराद डेन्जारास कार्स अभिशप्त बियो अभिशाप बर' माहारिनि थाखाय ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय अभिशाप